हाय आं खुलुमनायखौ जासिग्रोयो नोंथांमोननिसिम आंनि बे जोंनि बे बर' हारिनि रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो बुंनो सानदों आंनि बे सोरां लामानि जानानै मानो होनब्ला बेखौनो आं बुंनो सानदों फेसबुक वाट्सएप माने बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव आं सिगाङाव माखासे भिडिअ बानायखांबाय बेफोर गेलेजानाय मोनसे एप नङा बेफोर मोनसे बिजनेसनि थाखाय मोनसे एपसो माने समनि आंखाल जायोबा समनि मोनसे प्रब्लेम जायोबा नोंथांमोना फासिगोन मानि खारनाव फासिगोन होनब्ला आं बेखौनो बुंनो सानदों दाखालि जानानै थांनाय सापातजों साहा लोंनायनि दावराव जानाय आरो ओरैनि सोनाबनि लाइनाव जेनेबा बिटिसिनि आन्दाराव आरो संख्रिनि दाम बारायसिगोननो कम्पानिफ्राव मानसि गैलानो बहुद किसिम बायदि बायदि खोनागासिनो दं आरोना नोंथांमोना बे कर'ना भाइरासनि खोथाखौ लानानै मानसिफ्रानो बहुत गुलमाल माने गावखौनो सानथ्र' हायै माने मायाव थागोन मायाव मागोन माने बहुत बेफोरबायदि हाल सालाव जानानै दंखायो आरो बिनि सायाव बिथांमोना जायफोर फेक नटिस होदों फेक माने बेफोरबायदि माने लिरनानै फेसबुकआव आगारना होदों सोरनिबा धोरोमखौ लानानै आगारना होदों सोरनिबा जिखुनु माने धोरोमखौ लानानै माने सोरबा बिदिनो आगारना होदों सोरबा बिदिनो लिरनानै आमोखा धोरोमावनो बिदिनो माबानो बेफोरबायदि माने हर किसु माने फेक लिरनानै माने फेसबुकआव आगारना होनाय आं नुनो मोनदों खिन्थु आं बेखौनो बुंनो थाङो जाय नोंथांमोना बेफोरखौ देमालि होननानै साननानै जुदि नोंथाङा इयाव फेक नटिस होदोंबा आरो नों देमालि सानदोंब्ला खिन्थु नोंगौ लामायाव फैयोबा नोंथाङा फासिगोन आं बेखौसो बुङो नोंथांमोनखौ जायफ्रा बेबायदि फेक नटिस होनानै फेसबुकआव पस्ट होदोंना नोंथांमोना जेब्लाना एक्सना बारा जागोन मानसिफ्रा बारानि बारा माने दावराव दावसियाव गुलमाल जागोन अब्ला जायफोरनि बिथांनि फेसबुकआव बेफोरबायदि पस्ट खालामना दोनदों अब्ला नोंथाङा बे नोंथांनि मुंजोंनो लानानै नोंथाङा हय जुदि केस होजागोन हय नङाबा नोंथाङा हमजागोन अब्ला सोर फासिगोन नोंथाङासो फासिगोन बेखौनो आं बुङो जानला मानला फेक बिदि लिरनानै नोंथांमोना फेसबुकआव बिदि पस्ट खालामनाङा दानो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअफोरखौ नुदोंबा नोंथांमोना डिलेट खालामना ला आरो सानै हयै बेफोरखौ पस्ट खालामनांगौ आं सिगांनि भिडिअआवबो बहुत खोथा बुंबोबायमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ नुवाखै नोंथांमोना बेफोर मिथिनाय नङा होनब्लाबो दा बेफोरबायदि जानला मानला ओरैनो कर'ना भाइरासनि दावराव दावसि जानानै दंखायो आरो बेजों लोगोसे आरो संख्रिनि दाम बारायनाय मानाय बेफोरबायदि बायदि रोखोमनि माने पस्ट खालामगासिनो माने मानसिफ्राबो फरायनो मोन्दों बिनि खुगा माने बारलांगासिनो बिनिफ्राय आरो बारा माने गथाय माने आसामखौ बुंनो थाङोबा आसामावनो दावराव जाजोब्बाय होनब्ला सोर फेक नटिस आगारग्रोदोंमोन होनबा नोंथाङा फासिगोन बे समाव बेखौनो आं बुंनो थाङो बिदि नंखाय बांखाय बिदि समाजनि माबाखौ लानानै नोंथांमोना बिदि फेक नटिस होनानै पस्ट खालामनाया बिराद गोरोन्थि जादों खिन्थु नोंथाङा गावनो गाव फासिगोन बेफोरबायदिखौ बिदि देमालि माबा खालामनानै बिदि आगारनाङा उन सिगां सानग्रोना बेफोरखौ पस्ट खालामनांगौ बेनो मानसिनि सायावबो जुदि एक्सन जायोबा नोंथांमोना जायफोर बेफोरबायदि नङा फाङाखौनो पस्ट खालामनानै आगारदोंना नोंथांमोना नोंसोरनो फासिगोन बेनिखायनो आं बुङो जायफ्रा पस्ट खालामना लादों बेखौ डिलेट खालामना ला नङाबा नोंथाङा गावनो गाव फासिगोन बेखौनो आं बुंनो सानो आरो जाय सोर नटिस होनायमोन नटिस होग्राया सोरमोन आरो सोर नोंखौ मिथिहोनायमोन बेखौनो आं सोंनो सानो बेफोरबायदि साहाजों सापातजों दैजों साहा फुदुंना लोंनाय बेफोरबायदि फेक नटिस होनाय जाय बिथाङा बुंदों बिनिफ्राय केमेरा साफाय नटिस ला सोंलु सों बेफोरबायदि निउसाव आगार बिदिनो जानला मानला आगारना माथो जों गासैबो समाजनि दैदेनगिरिफोरनि सायाव जों भिडिअ बानायो आगारो आरो सोरनिबा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा जोङो इयाव भिडिअ शुट खालामनानै जोङो मिथिसार होयो सोर खालामदों नोंथांमोना मानो जानला मानला बेफोरबायदि फेक नटिस खालामना मानो पस्ट खालामो सों बिजिर सोर बुंदों गिबियाव सोर बुंनायमोन बेखौ दिनै पस्ट खालाम निउसफ्राव खालाम ना फेसबुकआव खालाम सोर बुंनायमोन बेखौ भिडिअ शुट खालामनानै आगार बिसो बाथ्राया सैथो होननानै जों जाय मानसि बुंग्रा बिनाव उल्था फाल्था सोंजोब होमब्लासो जों मिथि मोनगोन मानि खारनाव बेफोरबायदि जाखो आरो नोंथाङा बबेनिफ्राय मिथिनो मोननाय बेफोरखौ बिजिरना सों बिनिफ्राय भिडिअ पस्ट खालामनो नागारनांगौ आरो दा सोरबा सासे आरो बुंबावदों संख्रिनि दाम बारायसिगोननो कम्पानियाव मानसि गैलानो माने गावनि गोसोआव गिनाय लाबोसिगोन गाव खामानिखौ मावनो थांगोन मानसिफोरनोबो खिन्थाना होगोन बिनिफ्राय गुलमाल गासिबो माने आसामानो दावराव जाजोबसिगोन आसामल' नङा बाहेरा देशावबो थांसिगोन बिनिफ्राय दखानदारफ्राबो दाम बारायनायखौसो हमनो थांसै बिनिफ्राय बहुत थांनाय खेबसे बोसोरावबो बिदिनो जादों संख्रिया गैलानो रानबायनो हरैखिसिम आरो दाबो नैबे संख्रिनि माबाखौबो लाना आरो बेफोरबायदि दावराव दावसि खालामगासिनो जाय बिथांमोना बिदि फेक नटिस आगारनानै बिदि पस्ट खालामदोंना जायफोर बुंग्रा बिसोरनाव भिडिअ शुट खालाम आरो नोंथांमोना बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नागारनोबा नागारनो हागोन बिदि लिरनानै मोनसे पस्ट खालामनानै मानसिफोरखौ जाम्बा फाग्ला खालामनाङा जेब्ला अभारद्राय प्रब्लेम जागोन ना नोंथां जायफोर पस्ट खालामदों नोंथांमोना गावखौनो साननानै ला
आं नोंथांमोनखौ बे सोरां लामानि जानानै आं नोंथांमोननो नंगौ बाथ्राखौ बुंदों। आं बे भिडिअ'आव आं गसंनानै दङ, नाथाय आं रावखौबो एगेन्स्ट बुंनाय जायाखै। नोंथांमोननि मोजांखौसो आङो साननानै आरो बुजिनानै आं बुंनाय जादों। बेफोर गेलेजानाय नङा। गेलेजागोन मोनसे रस्टिं सिस्टेमफोरजों, नाथाय बेफोरो मोनसे जाम्बा जाम्बिफोरनि बा सियानानो जा सियान मानसियाबो जाम्बा जानो हमदों बेफोरबायदि माबायाव खोनामोना मिथिमोननानै। ओंखायनो बुंनो थाङो बेफोरबायदि फेक नटिसखौ होनाङा, सानै हयै हो, उनाव नङाबा नोंथांमोननिसो। खिन्थु आं बेखौनो बुङो, जायफ्रा पस्ट खालामदोंना नोंथांमोनासो फासिगोन। अभारनि सायाव अभार, ओमफ्राय उनाव गेदेर गोलावफोर बा MLA मिनिस्टार गासैबो माने नटिस मोनलाजोबा सोर बुंग्रोनायमोन नैबेसो जागोन। आरो जायनि सायाव फेसबुकाव पस्ट नुदों बे बिथाङासो हमजागोन। बेखौहालाय आं डाइरेक्ट बुंखायो। नोंथांमोना बेयाव साननानै नाय। खिन्थु आंनि बुंनायखौ गाज्रिमोन मोजांमोन, आं नोंथांमोननि मोजांखौ नायनासो आं बे भिडिअ'खौ लाना फैदों। नोंथांमोना गावखौनो रैखा खालामनो बा गावखौनो मोजां लामायाव थांनोबा एसे सानै हयै खामानिखौ मावनो नाजा। खिन्थु आं नोंथांमोननि सायाव बेखौनो आं बुंनाय जाबाय। आरो बे रावा आरो बेसेबां गोसारबावगोन नोंथांमोनाबो आरो नायबाय था। आरो जाय बिथांमोना पस्ट खालामदों बेखौ डिलिट खालामागौ माने नोंथांमोना नायना ला आरोना मा जायो उनाव। होमबा गोजोन्थों नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय। एसेनोसै।